खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे चिरां जिल्ला सिंनि बेंटल हालामाव बे बेंटल हालामनि अन्थाइबारि दा बेहाय फैनायनि गुबै जाहोनखौ थारैनो नोंथांमोना आं फोरमायनांगोन नैबे आंनि उनथिंजाय माखासे मोसौफोर दङ बेनि ओंथिया जाबाय मा दिनैनिफ्राय नैबे अन्थाइबारियावहाय मोसौनि बाजार बेखेवजेनबाय गोबाव समनिफ्राय रायजो राजाफ्रा हास्थायनाय बायदि दिनै नैबे मोसौ बाजारखौ नैबे बेंटल हालामाव थाखाय खाबु खालामनानै होबाय दा बेखौ बेखेवजेनबाय जायगानि एमसिएलए सुकुरसिं बसुमतारी दा बे बेखेवजेनग्रा आलासि बिथाङा मा बुङो जों बै मिन्थिनानै लानि सार दिनै नैबे नोंथांनि बियाब सिङाव अन्थाइबारि हालामाव गोदानै मोनसे जारिमिनारि सान बादियै मोसौनि हाथाय बेखौ बेखेवजेनबाय मा फोरमायगोन सार औ आंनिफ्राय फोरमायनांगौ बाथ्राया बेनो जे बे बाजारनि गेजेरजों बे ओनसोलनि गामियाव रायजो जानाय मानसिफ्रा गोबां जिहेतु मोसौ फियो बेवहाय खाथियाव मोसौनि बाजार जानायनि लोगो लोगो बे जायगानि मानसिफ्रा मोसौ फाननानै हयथ' बहाय रां आरजिनो हागोन जोंनि रांखान्थि अबस्थाया जौगानायनि मोनसे खाबु मोनबाय फारसेथिं जोंहा बिटिसि सरकार हिसाबै बिनिफ्राय रेभिनिउआबो जोंनाव फैगोन बेबो जोंनि बिटिसिनि थाखायनो मोनसे लाब जाबाय आरो बावहाय जोंनि माखासे बेखार सेंग्राफ्रा बे बाजाराव जरित जानानै दाखिनानै लानानै बेजोंबो एसे एनै रां आरजिनो हागोन दा बावहाय सोरबा सासेनिल' नङा गासै ओनसोलनिनो मोसौ फिनानै फाननाय बायनायफ्राबो लाब जागोन जोंहा सरकाराबो रेभिनिउ मोनगोन बे जोंनि थाखाय रांखान्थि अबस्थाया जौगागोन होननानै आं सानो आरोखि नोंथांमोननि नैबे बेंटल हालामनि अन्थाइबारि बे अन्थाइबारियाव दिनैनिफ्राय मोसौनि बाजार जायगानि एमसिएलए बेखेवना होबाय एसे दा बाजारखौ नोंथांमोना सामलायो हिसाबै बा दिनैनिफ्राय सामलायगोन बे गिबि सानावनो गोबां मोसौ माने फाननो लाबोनाय आरो बायग्रा नुनो मोननाय जादों मा फोरमायगोन दा एक्चुअली बे दिनैनि दिनखौ बुंनो थाङोब्ला जारिमिनारि मोनसे दिन बे जारिमिनारि साना बे अन्थाइबारि गामिनिल' नङा आप टु वेस्ट बेंगल बर्डार श्रीरामपुरनिफ्राय लानानै डाइरेक्ट अदालगुरि डिस्ट्रिक्टसिम बे हालामाव मोसौ बाजार होननाय जों नुनो मोननाय नङा खिन्थु हाग्रामा सारखौ ओरैबायदि बाख्नायनांगोन खारन बे मोसौ बाजारनि जुगिदियैहाय ओरैबायदि थांनानै थानो हागोन माने गासैबो जोंनि बे हालामनि एरिया आबादारि होननानै बुंजोबजायो बे गासै जेसेबां बिटिआरनि सुबुं माहारिफोर दङ 70-80% आबादारिजों डाइरेक्ट इनडाइरेक्ट जरित दङ बे हिसाबै ओरैबायदि माने रंजानाय दङ ओरैबायदि माने आंनि सिगाङावहाय जोंनि बेंटल एरियानि माखासे मानसिफ्रा सानदोंमोन बहालाय मोसौ बाजार जानो जाया खायसे जायोब्ला हामगौ होननानै दा दिनैहाय हाग्रामा सारनि अननायाव बिनि नेतृत्वआव जि मोसौ बाजार सिमाङाव मोनथावामोन दा बास्तबाव जोङो मोननो हाबाय दा बे बाजारनि गेजेरजों दिनै सुबुं माहारिया थांनानै थानायनि बेबस्था बे गासैबो बेनि जुगिदियैनो उपलब्धि जागोन बा थांनानै थानायनि जि गथ' गथाय फोरोंनायाव हेफाजाब नैबे बाजारनि गेजेरजोंहाय निस्सय मोननो हागोन बेखौ आङो बेनि गेजेरजों नोंथांमोना नैबे मोसौ बाजाराव खालामदों इयुनावबो आरो बेनिख्रुइ देरसिनै दा मैगं थाइगंनि बा गाननाय जोमनाय बायदिसिना बेबायदि बाजारखौ आपग्रेड खालामलांनायनि मिजिं दङ नामा मिजिङाथ' दंखायो बेहाय माने बोरमा मोसौल' नङा बोरमा थागोन दाउ फैगोन जेसेबांनाखि घरसिया जन्थु बे गासैबो बेहाय फाननाय जागोन बायलाय फानलाय खालामनाय जागोन ओरैनोथ' ओरै मैगं बाजारा दंखायो गधुलि बाजार हिसाबैहाय थायो बेहाय दा लासैनो बेल' अबस्थाया बेबायदिल' जानाय नङा बेनिफ्राय साबसिन वारलांगोन आरो बेनिफ्राय हयथ' आरो गुबुनावबो जाहैबावनो हागौ बेबायदि माने फुवारलांनायनि थांखि दङ आरो समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे बाजारखौ जाय बिथांमोना सामलायगोन बिथाङा थारैनो इयुनावहाय बे मोसौ बाजारल' जानानै थानाय नङा बेखौ फोरमायखाबाय दा जोङो फैबाय थानाय समाव नुनो मोनलांबाय थागोन नैबे अन्थाइबारिनि बाजारा मा रोखोमै थाङो बेबादिनो आं आरोबाव फिन नैबे बायलाय फानलाय खालामनाय बा फायखारि
बा मोसौ बायग्रा बा बे फानग्राफोरनिफ्रायबो मिथिना लानो नाजागोन আজিৰপৰাই বেংটল অঞ্চলৰ অন্থাইবাৰীত গৰু বজাৰ আৰম্ভ হ'ল কেনে লাগিছে না ভালে লাগিছে আজি 5-6 বছৰ ধৰি বজাৰ না আছিল সেইকাৰণে আমাৰ বেপাৰীসকলৰ অলপ অসুবিধা হৈছে বেচা কিনা কৰিবৰ কাৰণে আজি বজাৰটো হৈ আমাৰ বেপাৰীসকলৰ সুবিধা হৈছে বেচা কিনা কৰিব এতিয়া আমি গাঁৱে গাঁৱে ফুৰি মাল কিনিব পাৰিম আৰু বজাৰত আনি আমি মাল বেচাব পাৰিম আমাৰ লগত যিবিলাক বেপাৰী কিনিব তেখেতসকল এই বজাৰত আহিব আজি বৃহস্পতিবাৰ কৰি বজাৰ দিছে এইটো আমি সকলে বৰ আনন্দিত হৈছো আর কি ৰাইজৰ সুবিধা হ'ব ৰাইজৰ সুবিধা হ'ব পাব্লিক মানুহ গৰু কিনিব নাপায় এতিয়া বজাৰ হৈছে বজাৰত আহিব বেপাৰীসকলে গৰু আনিব কোনোবাই গাঁৱৰ পৰাও আনিব আমাৰ সকলোৰে কাৰণে ৰাইজৰ কাৰণে ভালে হৈছে আর কি